दिनै जोङो जोंनि गामि रेभिनिउ हिसाबै जोङो सिलकाखाट आरो जों सुबाइसाव बोरै गामि होनना बुङो। जों सिलकाखाट बोरै गामि आफादा दिनै जिथुनिखि हाबाफारि लादों बेवहाय जोङो माने बैसागो जिथु गामिनि नाङै जोङो बैसागोखौ जोङो रंजा बाजायै गामिनि न'खर बेरायो। दा बेरायनायजों जिथुनिखि जोङो अनसुंथाइ मोनदों दा बेखौ जोङो मा खालामदों गासै गामियानो रंजानानै दिनै बयबो रायजो राजा लोगोसे बोराय बुरै बेन्था गथ' गथाय गासिबो ज' जानानै जिथुनिखि जोङो बैसागो माने दिनैनिफ्राय जों जाहाथे बेबायदि रंजानाय हाबाफारिखौ दिन्थ'नो होननानै बा बेखौ साननानै माने बैसागो बिदाय जेखौ जों सानदों दा बे बैसागो बिदायखौ लोब्बा लाखिनानै जोंनि गामिनि जिथुनिखि फरायसुला फरायसुलिफोरा देग्लायनि 2029 मायथाइनि जिथुनिखि मेट्रिक आरो हायार सेकेण्डारिनि एग्जामावहा मोजां माने पास खालामनानै बिथांमोना गामिनि मुंखौ लाबोबाय। दा बिथांमोनखौबो जोङो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांमोनखौ जों बरायदों। बेनोसै आरो जोंनि एक्सुवेलि मेट्रिकआवहाय जोङो 6 जन होदोंमोन, 6 जनाबो पास खालामदों। बेयावहाय जोंहा 75 पइन्ट सासे जोंनि गेजेरावनो मोननो हादों। बिनि 74% बेबो जोंनि सरकारि स्कुलाव फरायनाय बिथाङाबो मोनदों हादों। बाखि जोङो जोंनिफ्राय फार्स्ट दङ, सेकेन्डआव दङ, सासे थार्डआव दङ। बेनोसै हायार सेकेण्डारियावबो जोंहा 6 जन दङमोन। बिनि मादै सासेया एसे मोनसे साबजेक्ट गाज्रि जानायखाय बिथाङा एसे फेल जाबाय। बाखि मोजाङानो दङ। साइन्सआव दङमोन बिथाङाबो 81.8% लानानै बिथाङा साइन्सनिफ्राय फार्स्ट डिभिजनखौ लानो हादों उइथ लेटार्स। एन्ड बिनि उनावहा जोङो साइन्सआव सासे बाव दंमोन बिथाङाबो सेकेन्ड मोननो हादों। बिदिहै जोंहा साबाया जोंहा पास खालामनो हादों आरो